सासे उकिलनि साइन लानायावनो 150 थाखा गाहाम होनांगौबा मा जागोनब्रा। फैसा गैयाबाथाय जेबो खामानि जाखायालै। थांसिगोनथ' आरो नै नाय माबा बुस्थु खिथिबाबा हामा जागोनलै आरोना सोरनोबा Hello friends, जों दिनै उदालगुरि थांनायखौ उदालगुरि दायो ससे मोनफैबाय अखा हानायखाय थादुबदो आरो ना मा मोनलै बे जायगाया आम्बागाव खिनियाव दोङो जोङो दा थांनोसै देनजार अखा सिजाबाय बे टंलानिफ्राय फैदों नालाय जोङो नै बे सासे लोगो जों थांगासिनो आरो ना जेसेबां हायो खिथिलांनोसै दोदो बिदिब्लालाय जागायनोसै ना गासिबो अखा सिजाना रानजोब्बाय गस्लायाबो फैनो रानजोब्बाय आरो ना गस्लाया खाथिया गोबां ओंखारलायदों माबा एक्सचेन्ज सार्टिफिकेट बानायनो फैदों आरो ना साख्रि मोनसिगोन नालाय आङो दैयाव फैसा नायनो हागोन नागिरबाय नायनाला दैयाव फैसा एक्सचेन्ज एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बानायनोसै साख्रिखौथ' मोनखासिगोन एप्लाइ खालामखाबाय आसोला जबनि लाइनाव फैहांबाय दा जासिगोन नै डकुमेन्टसफोरखौ होजोब्बाय नायनोसै आरो ना जासिगोन दा दे asal menurut tu dapat umpaya assalamualaikum ini mana ini kau besar seligan ek besar tu bulan tangsikan tu ada naik apa betul istimewa apa dah leher na semua Rasto. Bodo मोनफैबाय बेखौ बा मोजां मिस हाग्रा लामाया माथिंब्रा अखा हादों माथो ने आया गावबा गाव खामानि मावगासिनो दलिल लिरहोनाया बेवहाय गावबा गावब्रा रावखौ टाइम होनो गोसो माने टाइम गैया आरो ना कर्टआव माने दलिल लिरहोदो आरो दा डेन्जार बिजिबो गासिबो फाइनालि खामानिया जाजोब्बाय डकुमेन्ट बानायबाय एक्सचेन्ज सासे उकिलनि साइन लानायावनो 150 थाखा गाहाम होनांगौबा मा जागोनब्रा फैसा गैयाबाथाय जेबो खामानि जाखायालै नै नायदो गोदान बानायबाय थादो दाखालि गोसो बियाव गासै बेरायना
जायगाया मा जागोनब्रा उफ मेंबायलै बिथि थिनहरोब्रा गोजौआव गाखोलाय गाहायाव ओंखारलाय बैथिं थांलाय बैथिं सोंलाय मालाय बारा बाराबा दसे थानानै बाहेरायावसो मोनहैस्रायो रोङाबा बिदि जायो दालालि बायदिसिना हमबा जायो आरोना बिदि 500 600 बिदि 300 गाहाम थांखायो फैसाने दा एक्सपिरियेन्स जाजोब्बाय आरोना बिन्दासनो नेक्स्ट टाइमाव टेनसन गैला नै आसला नैबे बेनि बेटारि आरोना ओमफ्राय बिथिं फिउखौ खिहरनि आं डेन्जार हिट जोंना गारिया बोरैलै ओइ हेलमेटआ दंना गैलालै बैखिनाव नै मानसि थांदोंना बेखिनाव दङ माने जोंना गारिया केटिएमसो जोंना डेन्जार गाजा फिउ ने Oh my god, this is court of Udalguri. It's like I'm going to run. And you're hard of it. Can see? Makala here. Wow. Super hit. Nice. This is Lamaya. Mabanagan Babio. Gaza kintu view Iyo zahin sida Aduh Nih Gaza Bini bika mapa dengan patah ngilar na Lebih baik Naik baik Bisa tinta lah Salah mentam Betar saya subsina nak Bidi kawan cilik kasih ni malai Yes. Wow, danger mata view. My God. Wow, beautiful view. Oh my God. How to hold this plan? Pumpikin, danger beautiful view. Udalguri tahun bye. Danger okasi jabai kintu, bapre. Nah.